हेलौ लोगोफोर खुलुमबाय। आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअ'आ जागोन थांनाय बोसोराव जाय रिनिउवेल एबा फ्रेश स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय नङा। गोबां स्टुडेन्टफोरानो फैसाखौ मोननो हानाय नङा। मानि थाखाय मोननो हानाय नङा? आं दाखालिसो भिडिअ होदोंमोन ना स्कलारशिपनि फैसाखौ बेसेबां मोनगोन चेक खालामनो हानायनि भिडिअ होदोंमोन। जाय बिथांमोना चेक खालामदों बिथांमोना एमाउन्टखौ नुदों आरो सोरबा नुवाखैना एमाउन्टखौ मानि थाखाय नुवाखै, मा प्रब्लेम दङ, माबायदि बानायनांगौमोन, मा प्रब्लेम दङ, बेबायदि गोरोन्थिखौ माब्लाबाबो दामावदो नोंथांमोना। आं नोंथांमोननो खोन्थालांगोन, नोंथांमोना फारि नायलांबाय थाबानो जाबाय। सासेयानो खेबनै एबा मोननै NSP स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दे। जोंहा दायो माबोरै मोनगोन, बेसेबां इयारनिखौ मोनगोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आं खोन्थालांजोबगोन दे गासिखौबो फुल डिटेल्स। स्कलारशिपनि फैसाया मानि थाखाय खम बारा जायो? फैसाया हाबोब्ला नोंथांनाव माबायदि खोन्थागोन आरो माबोरै चेक खालामनांगौ? बेंकजों आधार कार्डजों लिंक गैयाब्ला फैसाखौ मोननो हागोन हाया? फैसा हाबनायनि डेटखौथ' होनाय दंखायो नालाय जोंहा, फैसा हाबनायनि डेटखौबो आं खोन्थालांसै। आरो टकेन नाम्बारा मा? टकेन नाम्बारा माब्ला फैगोन? थांनाय बोसोराव खालामनाय एकाडेमिक इयार 2022-23, 2023 आरो 24 इयारनि एप्लाइ खालामनायखौ वेबसाइटआव लगइन खालामनानै माबोरै नायहैनांगौ, माबायदि प्रसेसआव दङ, मा जानानै दङ, नोंथांमोना नायनो हागोन। आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ खोन्थाजोबगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायोदि आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दासिमबो गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे बेबायदि गोदान इम्परटेन्ट आपडेट्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना बेखायनो साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय। दायो जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ मानि थाखाय खम बारा मोनो? जोंहा NSP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय एडमिसन लानाय जाथारनांगौ नालाय। हमना ला मोनसे कलेजाव एडमिसन लानाय जाथारनांगौ एप्लाइ खालामनोबा। मोनसे कलेजनि खम बारा फैसा हाबनायखौ जोंहा रायज्लायनो थाङोब्ला डे स्कलार आरो हस्टेलार बेनि सायाव बुंनांगौ जायो। जोंहा कलेजावनो हस्टेल थाखायो नालाय, बेयावथ' जोंहा एक्सट्रा कलेजनि क्लासनि एडमिसन लानायनि अनगायै जोंहा हस्टेलावबो एडमिसन लानांगौ जायो नालाय। डे स्कलारा जाहैबाय नोंथाङा न'निफ्रायनो फैनानै कलेजाव हान्थिनानै माने क्लास लाफैबाय थानाय आरोना, थांलाय फैलाय खालामनानै न'निफ्राय। हस्टेल थायोबा जोंहा एडमिसनखौ मोननै खालामनांगौ जायो नालाय, हस्टेलनि मोनसे आरो कलेजाव फरायबाय थानाय क्लासनि मोनसे। बेखायनो हस्टेलारफोरनिया स्कलारशिपनि एमाउन्टखौ बांसिन मोनो दै। डे स्कलारनिफ्राय हस्टेलार बिथांमोना माने स्कलारशिपनि फैसाखौ जेब्लायबो बांसिन मोनखायो, बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो। आरो जोंहा एडमिसन फिसनि सायावबो जायो दै। सोरनाबा माने एडमिसन फिसा बुरजा जायो आरो सोरनाबा खम जायो। हमना ला आरो सोरनाबाथ' टटेलि फ्रियावनो मोनोना एडमिसनखौ, सोरबा टटेलि फ्रि जायो। जोंहा एडमिसन फिसनि सायावबो सोनारो दै। स्कलारशिपनि फैसा खम बारा हाबनाया एडमिसन फिसनि सायावबो सोनारो। आरो जोंहा प्राइभेट आरो गभार्नमेन्ट बिनि सायावबो सोनारो। हमना ला नोंथांनि कलेजआ प्राइभेट एबा गभार्नमेन्ट। जोंहा NSP पस्ट मेट्रिक ST स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा पार्सेन्टनि जेबो गोनांथि गैया दै। नोंथाङा हमना ला 3rd डिभिजन, हमना ला जेने थेने पास जादोंब्लाबो नोंथाङा स्कलारशिपखौ मोननो हागोन। NSP स्कलारशिपआव आरो पार्सेन्टनिबो स्कलारशिप थायो दै। पार्सेन्टनि सायावबो सोनारनानै जोंहा स्कलारशिपखौ मोननायनि थायो। खिन्थु जोंहा नैबे पस्ट मेट्रिक ST स्कलारशिपआ जेबो पार्सेन्टनि गोनांथि गैया दै। जोंहा नोंथाङा हमना ला जेने थेने पास जानांबा मोनगोन। नोंथाङा साननो हागौ जोंहा पार्सेन्टआ खमब्ला नोंथाङा NSP स्कलारशिपनि फैसाखौ खम मोनगोन नामा? जोंहा बिदि नङा दै। नोंथाङा हमना ला मोनसे कलेजनिखौनो नायबानो जाबाय। नोंथाङा माने डे स्कलार बा डे स्कलार एबा हस्टेलार बा हस्टेलार, हस्टेलारफोरनि गासैबो सेम हाबगोन फैसाया बे ST स्कलारशिपनिया दै। पार्सेन्टनिथ' जेबो गोनांथि गैया नालाय। हमना ला थांनाय बोसोरनिखौ नायदो स्कलारशिपखौ, मोनसे कलेजनिखौ नाय। हमना ला हस्टेलारफोरना 21,000 हाबोब्ला बे मोनसे कलेजनि हस्टेलारफोरनि स्कलारशिपआ गासिबनाबो 21,000 हाबगोन। हमना ला आं एगजाम्पलसो होदों दै। आरो हमना ला डे स्कलार माने कलेजावहाय थांलाय फैलाय खालामनानै हान्थिनानै फरायग्रा स्टुडेन्ट आरोना। हमना ला बिथांनिया मोनसे कलेजनिया 10,000खौनो हाबबाय। हमना ला गासिबो बे कलेजनि माने डे स्कलार थांलाय फैलाय खालामनानै फरायग्रा स्टुडेन्टफोरना बे 10,000आनो हाबगोन। बे एखेयानो हाबगोन दे। नोंथांमोना माने पार्सेन्टनिथ' जेबो गोनांथि गैया नालाय। हमना ला नोंथाङा 1st डिभिजन, 2nd डिभिजन, 3rd डिभिजनब्लाबो नोंथाङा बे स्कलारशिपनि फैसाखौ बयबो एखेखौनो मोनगोन दे। हमना ला डे स्कलार बा डे स्कलार, हस्टेलार बा हस्टेलार बेबायदिसो जायो नालाय। हमना ला मोनसे कलेजनिया डे स्कलारशिपना गासिबो एखे हाबगोन आरो हस्टेलारफोरना गासिबो एखे हाबगोन, बेबायदि आरोना। फैसाया एमाउन्टआ एखे जायो। बे जोंहा नैबे NSP स्कलारशिपनि पस्ट मेट्रिक स्कलारशिप ST स्टुडेन्टफोरनि थाखाय एप्लाइ खालामनाय बे स्कलारशिपआ पेमेन्टआ एखे जायो दे। दायो जोंहा सासेयानो माबोरै मोननै स्कलारशिपखौ मोननो हागोन एबा खेबनै स्कलारशिपनि फैसाखौ माबोरै मोननो हागोन, आं बेखौ खोन्थालांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा मोननै इयारनि स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै दे। 2022-23 बेयाव नोंथांमोना स्कलारशिपखौ खालामदोंब्ला बे मोनसे थाखाबाय। आरो थांनाय बोसोरनि 2023 आरो 24 बेयावबो नोंथाङा खालामदोंमोनब्ला बिसोर मोननै बेट्सनि जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन। मोननैजों दाजाबना बेसे मोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। आं नोंथांमोननोबो खोन्थागोन। दायो आं नोंथांमोननो 2022 आरो 23 बेट्सनिखौ चेक खालामना खोन्थानोसै। नै नायबानो जाबाय नोंथांमोना। आं चेक खालामबाय। नोंथांमोनाबो चेक खालामनोब्ला आंनि सिगांनि भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय। माबोरै चेक खालामो आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ खोन्थाखाबाय। नैबेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। 2022 आरो 23 बेट्सनि बियो। आं बे समावहाय बेसेबां फरायोमोन, हमना ला UG डिग्री, आं बै समाव माने 5th सेमाव फरायोमोन दे। 5th सेमाव फरायनाय समाव एप्लाइ खालामनाय बे स्कलारशिपआ बे बेसेबां हाबगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। नै 8,200 हाबगोन दे। 8,200 हाबगोन, बे थाखाबाय।
आरो जोंहा 2024 आरो 25 थांनाय बोसोर 2024 आरो 25 आव एप्लाइ खालामनायखौ आं खोन्थानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेयो जाहैबाय 2023 आरो 24 आव एप्लाइ खालामनाय दे थांनाय बोसोरनि दे बियो नोंथांमोना नायबानो जाबाय नै 30,200 जा मोननैजों बेसे मोनगोन आङो 8,200 जों आरो 30,200 जों गासै दाजाबनानै 38,400 बिदि मोनगोन नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबासो मोनगोन दे जोंहा बेबायदिनो मोननै स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दे नोंथांमोनाबो चेक खालामनानै नायबानो जाबाय सासे स्टुडेन्टआनो मोननै स्कलारशिपखौ मोननो हागोन हाया नोंथांमोना सिगांनि आंनि भिडिअ नायनानै चेक खालामहैबानो जाबाय माबोरै चेक खालामो आं खोन्थाखानाय दंखायो 2022-23 एकाडेमिक इयारखौ बिदि होना नायबानो जाबाय आरो 2023-24 बेबायदि होनानै बेबायदि चेक खालामब्लानो नोंथांमोना मोननै स्कलारशिपखौ मोननो हागोन हाया नोंथांमोना नुगोन नायबानो जाबाय जोंहा नाथायबा मोननैबो स्कलारशिपनि फैसाया हाबनाय डेटआ आलदा आलदा दै नोंथांमोना आं सिगांनि भिडिअआवबो खोन्थाखादोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो दाबो आं एसे फोरमायना होनोसै जोंहा स्कलारशिप रिनिउवेलनि फैसाया माब्ला हाबगोन दाथ' नभेम्बर सोलिखाबाय नालाय 2024नि नैबे नभेम्बरनि 15 थारिखआवनो हाबगोन दे आरो जोंहा हमना ला नोंथाङा फ्रेश एप्लाइ खालामदोंमोनब्ला 31 डिसेम्बराव हाबगोन दे बे बोसोरनि लास्ट इयार 2024नि डिसेम्बर 31आव हाबगोन नोंथाङा जुदि थांनाय बोसोराव फ्रेश स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोना 31 डिसेम्बराव हाबगोन आरो नोंथाङा थांनाय बोसोरावहाय रिनिउवेल एप्लाइ खालामदोंमोनबा नैबे 15 नभेम्बरावनो हाबसिगोन बेबायदि आरोना नोंथाङा हमना ला बै 2022 आरो 23 आवबो फ्रेशखौनो एप्लाइ खालामदोंमोनब्ला आरो थांनाय बोसोरावबो फ्रेशखौ एप्लाइ खालामदोंब्ला मोननैबो स्कलारशिपआ नोंथाङा फ्रेशब्ला नोंथाङा बे डिसेम्बरावसो मोनहैनो हागोन बेबायदि आरोना सोरनाबा 2022-23 बेट्सनि फैसाया थांनाय बोसोरावनो हाबखांबाय दे बांसिन स्टुडेन्टफोरनावनो हाबाखैमोन हाबैफोरा माने देग्लाय मोनगोन आरोना फैसाखौ जोंहा 2023 आरो 24 आवथ' देग्लायसो हाबखागोन नालाय हमना ला देग्लाय बानायनायखौ जोंहा खालमासिसो मोनो नालाय बेबायदि आरोना प्रसेसा दानिया फैदो जोंहा सोरबायदिया स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा आरो सोरनाबा चेक खालामनायाव स्कलारशिपनि एमाउन्टखौ खोन्थायाखैना NA खोन्थादों बेबायदिब्ला जोंहा स्कलारशिपखौ मोनगोन ना मोना मानि थाखाय मोननाय नङा मा प्रब्लेम जादों आं बेखौ खोन्थालांगोन नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथाङा दानिया फार्स्टआव नायदो नै एप्लिकेसन माने स्कलारशिप रिमार्क बेखौ नायदो एप्लिकेसन नट फाइनाल साबमिटेड जोंहाथ' स्कलारशिपखौ अनलाइन बानाय नालाय नैबे NSP स्कलारशिपआ जोंहा अनलाइनसो जाखायो नालाय एप्लिकेसन फाइनाल साबमिट जानाय मोनसे फर्म मोनगोन बेखौ नोंथांमोना कलेजाव जमा होनांगौ दै जोंहा इनस्टिटिउट भेरिफाइनि थाखाय कलेजाव होनांगौ माने जोंहा स्टेप बाय स्टेपसो भेरिफाइ जालाङो नालाय फार्स्ट टाइम जोंहा कलेजाव भेरिफाइ जालाङो दै इनस्टिटिउट लेभेलाव भेरिफाइ जायो बेनि उनावहाय स्टेट लेभेल भेरिफाइ जायो बेनि उनावहाय माने नडाल अफिसार बेबायदि माने फारि फारि माने भेरिफाइ जालाङो नैबे बिथाङा माने स्कलारशिप रिमार्क नैबेयाव नायबानो जाबाय एप्लिकेसन फाइनाल साबमिटेड माने नट फाइनाल साबमिटेड एप्लिकेसनखौ माने फाइनाल साबमिट होयासै अनलाइन बानायनानै मोननाय फर्मखौ बिथाङा माने कलेजावहाय जमा होयासै बेखायनो बिथाङा माने भेरिफाइ जायासै बेखायनो माने बिथाङा स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा आरो बेबायदि नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय आं स्कलारशिपनि फैसाया बिथाङा खोन्थायाखै नायबानो जाबाय नै स्कलारशिप एमाउन्ट NA बिथाङा माने स्कलारशिपनि फैसाया फैयासै एमाउन्ट देखायासै बेबायदि जागोन आरोना जायना चेक खालामनायाव खोन्थायाखै बेबायदि खोन्थादोंब्ला नोंथांमोना नैबे बिदिखौ नायबानो जाबाय नै फार्स्ट टाइम नोंथांमोना नुगोन नै स्कलारशिप रिमार्कखौ नायबानो जाबाय मानि थाखाय नोंथाङा रिजेक्ट जादों बा माने स्कलारशिपनि फैसाखौ मानि थाखाय मोनाखै बेबायदि खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना नायबावदो नै गुबुन मोनसेखौ आं खोन्थाबावनोसै नै स्कलारशिप रिमार्क नायबानो जाबाय नै स्कलारशिप रिमार्क एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट इनस्टिटिउट लेभेल बिथाङा अनलाइनखौ बानायदोंमोन माने खिन्थु बिथांना एप्लिकेसन आन्डार प्रसेस फर भेरिफिकेसन एट पेन्डिं जानानै दं माने बिथांना इनस्टिटिउटआवनो भेरिफाइ जायाखै बेबायदि खोन्थादों आरोना बेबायदि खोन्थाब्ला माने स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा नोंथांमोननाव नैबे स्कलारशिपनि एमाउन्टआ खोन्थाखानायबो नङा आरोना बेबायदि प्रसेसा आरो आं गुबुन मोनसेखौ खोन्थाबावनोसै बेबायदि प्रब्लेमफोर जायोब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा आरोना नोंथांमोना बेयाव नायदोलाय नै नोंथांमोना स्कलारशिप रिमार्कखौ नायदो एप्लिकेसन इज मार्क एस डिफेक्टेड बाय स्टेट नडाल अफिसार नै बिथांना एसे जुदा माने बिथांना इनस्टिटिउट लेभेलाबो भेरिफाइ जाबाय माने स्टेट लेभेलावहाय माने बिथांना नडाल अफिसारजों माने डिफेक्टिभ हरजाबाय आरोना माबा मोनसे जाहोननि थाखाय डिफेक्ट हरजाबाय बेबायदि आरोना बेबायदि डिफेक्ट हरजाब्लाबो माने फैसाखौ मोननाय नङा बिथाङा माने मा खालामनांगौमोन बै समावहाय माने थांनाय बोसोरनिसो नालाय बियो बै समाव एप्लाइ खालामनाय समाव बेबायदि डिफेक्ट फैदोंब्ला लास्ट डेटआ जोबाखैमोनब्ला माने बिथाङा अनलाइनखौ बानायफिननानै होनांगौमोन मानि थाखाय डिफेक्ट जादों जोंहा चेक खालामबानो मोनखायो नालाय बेबायदि डिफेक्ट जादोंबा बेबायदि अनलाइनखौ बानायफिननानै कलेजाव हैफिननांगौ भेरिफाइनि थाखाय बेबायदि हैफिनब्ला माने बिथाङा मोनगौमोन बिथाङा माने हैयासै नालाय दायो स्कलारशिपनि एमाउन्टआबो नुजायासै माने बिथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय नङाला आरोना थांनाय बोसोरनिखौ बेबायदि आरोना बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि जादोंब्ला थाबैनो बानायनानै लादो देग्लायनिखौसो होनदों सिगांनिखौथ' जोंहा बानायफिननो हाला नालाय देग्लायनिखौ माने बेबायदि फैबाय बायदोंमोन नोंथांमोना थाबैनो बानायना लादो नङाबा फैगौ बोसोराव जा देग्लायनि बानायनायखौ फैगौ बोसोराव मोनगोन नालाय स्कलारशिपखौ मोनहैनाय नङा आरो बेबायदि प्रब्लेम जागोन दिनैनि भिडिअआवबो एसे गोलावद्राय जाबाय नालाय बेखायनो आङो नोंथांमोननो गासिखौबो लाबोजोबनो हायासै माने गोलावद्राय जायोबाथाय माने नायनो बरिं नाङो नालाय बेखायनो आं नेक्स्ट भिडिअ लाबोनोसै आधार कार्ड लिंक गैयाब्ला जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन हाया माने बेंकजों आधार कार्डजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन हाया बेखौ खोन्थागोन आङो थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायखौ जोंहा मारै लगइन खालामनानै स्टेटासखौ नायनो हायो मोनगोन मोना आरो फैसा हाबनायखौ माबोरै चेक खालामनांगौ आं बेखौ गासिखौबो खोन्थालांजोबगोन दे आरो टकेन नाम्बारा मा टकेन नाम्बारा माब्ला फैगोन
आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव लाबोनोसै, नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।